देलै आसोलफोर, खिन्थादो बहा थांबानाय जायो पिकनिक जानो? आं हले जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, सानसेबाबो थैखानांगौआवल'सोलै। आं बाहागो लाफाग्राल', आं प्लानिं प्लुनिं रोङालै। थां होनबालाय, नोङो दैखर सिङाव हाबनानै थायो। थां, बिनिफ्राय ए बं ए बं गाबहरबाय था, थां। एम्बु जायालै आं, एम्बुखौलाय मानो जानांगौ जाखो? लैथोमायाव थानाय ना गिदिरा सार्कआ ना ब्लु वेल ना मा होनो, बिदिसो जागोनलां मानसि जालायनो हानाय ना गिदिरा। जाबाय दे, जाबाय। मा जेरावबो दावरावल'लै नोंसोरलाय? बाब, आंखौ गारनानै मा मिटिं खालामदोंलै बिसोर? मालाय आंखौ गारनानै मा मिटिं खालामदोंब्रा? हा, फिल्म शुटिंखौ नोंसोरल' खालामसिगोन नामालै? आंखौ लाफाला नामा? मालै थफिराम, दिमागफोरखौ मेलेमफोरखौ न'आव दोनबोथ'दों नामाब्रा? जानोलै, बिदै दैनो रोङै दाउजो दाउफोर बायदि गदेद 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 गजाफैला बायबायलै, गुदि गैया बिजौ गैया। होद जाम्बा, जों पिकनिकनि डिसकासनसो खालामगासिनो। नंगौ नामाब्रा? आंबो जाफायो पिकनिक आंबो। फै, जिरायफै। आदसा दे, खोन्थादो, पिकनिक जानो बहा थांमारो? आंखौथ' नोंसोर मेलेम गैयैसो बानायखाबाय, नङा होमबा? दे, नोंसोर मेलेम गोनांफोरा बुंदो, बहा थांमारो? ओइ थफिराम, नांनायनिख्रुइ बारा मेलेम दं आंनाव, मिथिबाय? मालायफोरखौ मिथिया आं। सन्थलानाव मेलेम दंना गैगोना गैया आं बेखौ मिथिया, नाथाय आंनाव बिराद मेलेम दं। हामगौ नामा बिदि बुंनो? आচ্ছা दे, अमा राजा, नोंनावथ' बिराद दिमाग दङ ना? दे खोन्थादो, बहा थांमारो पिकनिक जानो? आंखौलाय मानो लामा नायबाय थाखो? आइला, गावखौसो लामा नायलायबायनो। जों गावबा गाव फैनानै साला सैमा फाग्लिफोर बायदि रोनाव फैलाबायदों। जों गावखौसो जों इनभाइटेसन कार्ड होनानै लिंहरदों आरो जोंनि मेलेमखौ जानो। लागा मेलेमानो गैजा रोङा नोंसोरनाव, माखौ जानो आंलाय नोंसोरनि मेलेमखौलाय? लाव थख्रा खालि गोजासो नोंसोरना, मिथिबाय? बे खालि लाव थख्राखौनो लानानै गिदिंबाय थायो नोंसोरो। दा जाबायलै जाबाय, पिकनिक जानाय जायगाखौल' थि खालामदो दे। दे जागोन, सिमेन्ट दैमायावनो जाहैगोन दे। दे बुंदो, रांफोरा बेसेबां खाङो सासेयाव? ओइ, मा रां खांलायलायनांगौब्रा? फैसा थाखा गैयिफोराव गावबागाव गावबागाव न'निफ्राय बुस्थुफोर लाबोबानो जाबायना, ना मा बुङो नारजि बुदां? आं हारसिं बुंनानैलाय मा जानोब्रा? गासिबो बुंनांगोन ना। दे सन्थला, बमब्रमा, बुं, नोंसोर मा मा लाबोयो ना फैसा होगोन? बयबो गावबागाव न'निफ्राय बुस्थुफोर लाबोदो दे, सोरबा मैगं, सोरबा माइरं। आচ্ছা, अपजिट पार्टिफोरालाय साबेसे दङ? हा, खबर लानांगौमोन ना बिसोरखौबो, बिसोरनि खाथियाव थांनानै ब्रां ब्रां मेथाइ दामहैनो। मानि अपजिट पार्टि बेलाय? पिकनिक जानायनिब्रा, जोंनि दुश्मन लोगोफोरखौ सोंदोंब्रा। पिकनिक जानो थांनायावबो अपजिट पार्टि नागिरलै नोंलाय? आयौ आयौ आयौ। दे अब्लालाय, आं दै थिंखि लाबोगोन, दै थिंखि, दै जमा दोननो। बा रे बा, दै थिंखि लाबोनोनो, बेबो दै जमा दोननोनो। रायजोफोर, दै जमा दोननो, खोनाबायना? दै जमा दोननो। दे बिदिबालाय, आंबो बाथोन देग्रा थबसिखौ लाना फैनोसै। आं दागा फारला लानानै फैगोन अमा बेदर सुनो। रावबो खम मोनजाया, रावबो बारा मोनजाया, गासैबो समान समान। होमबालाय आं सिखा लाना थांसै, रुवा लाना थांसै आङो बन दाननो, हा मैगं हानो। आচ্ছা, बिदिब्ला मैगं थाइगं, जानाय लोंनाय, बेदर सेदर गासिबो आंल' होनांसिगौ नामा? हा, बांद्राय गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबाय थानाङालै। होद साला, गावसोरानो बुंबाय न'निफ्राय बुस्थु लाबोगोन, बेनिखायनो दैनि थिंखिखौ लाबोनोसै होननानै बुंदोंमोनब्रा आङो। दैमानिफ्राय दै रोगानानै थिंखियाव ज' दोनगोन। मा दैखौ नाङा सानदों नोंसोर? दैखौ नाङा सानदों नोंसोरनाव? जाबाय दे थफिराम, जाबाय, बिराद बुंबाय नोङो। नों मोनसेल' खामानि मावदो, सिरि थादो। पिकनिकआव आं ओंखाम संगोन, ओंख्रि संगोन, नों जादो। बाप्पा ओइ। गोनां जाथारोब्ला ओंखामखौबो दौबावगोन आं। बाप्पा ओइ। ओंखाम ओंख्रिखौ खुगासेयाव सोनानै लाग्रोगोन आङो, थिगसे सावसुबगोन, सावसुबनानै गुरै जानाय ओंखामखौ खुगानिफ्राय दिहुननानै नोंनो दौगोन आं। जागोन ना थफिराम? होद, एसेबां अनजानो लाजियोलै आं। नाङालै, नाङालै अमा राजा एसेबां अननो। आচ্ছা, थांनायालाय माजोंथो थांमारो, ट्रेक्टरजों ना थम थमजों? हैद, मा थम थमजों थांनांगौ जाखोब्रा? गोबाव जाबाय जोंना, गोबावद्राय जाबाय। गारि रिजार्भ जाजोबखाबाय मालाय, मालाय बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा लाजोबखाबाय। जोंलाय बहा मोनबावनांगौ जाखो थम थम ट्रेक्टरफोरजों थाङाबालाय? बे मोनसे थम थमखौलाय सोर साबोसेया गाखोनोब्रा? बायख्रोबजोबखागोन माथो जों गासिबो गाखोजोबनांगौबा। दे अब्लालाय, ट्रेक्टरखौनो लानोसै दे। होमबालाय ट्रेक्टरावनो थांसै। दे अब्लालाय, मिटिंखौ फोजोबनोसै। माखासे लिस्टफोरखौ आं वाट्सएप ग्रुपाव हरनोसै दे आं दा। बेनिफ्राय गाबोन फुङावनो गासिबो ओंखारजोबदो। अबिराम, ट्रेक्टर नायगिरनाया नोंनि फाला। है, ट्रेक्टर खनसे दाहायनो मेला ट्रेक्टर मोनगोन आङो। सोर साबेसेनि ट्रेक्टर नांगौ? दे, बारात नाङा जोंनो, गंसेयानो जायो। बांद्राय गरम गरम खिन्थिलै बे थफिरा मासाला। बानलु झाला फुदुंनाय बानलु रोसि दौबासो थिग जागोनलै बे थफिरामा। बानलु बिदैखौ नोंनोसो नांगौलै सन्थला, नोंसो जौ लोंनानै गोलैलाबायो। बेनिखायनो हुसाव लाबोनो थाखाय बानलु रोसिखौ दौगोन, बेबो गन्थंजों। सिगिनाय जादोंना मादोंब्रा नारजि बुदां? गावासो हाफां बेमार जायाबानो जाबायलै गाबोन। जालालै दाना आंनाव हाफां बेमार। मालाय हिनजाव बेमार जायो नामा नों? मालाय हिनजाव बेमार। होद, मा बेमार बेलाय? माने जेसेबां गावनि हिनजावा साइज जाया मानो, मोजां जाया मानो, मालायनि हिनजावखौसो सना नुहुरो, मोजां नुहुरोलै। बेखौनो बुंदों आं मालाय हिनजाव बेमार। थोद, बाद होदो बेफोरखौ, थुदो गावबागाव न'आव गासिबो। ओमफ्राय पिकनिकआवलाय गावबागाव गावबागाव न'नि हिनजावफोरखौ लांगोन नामाब्रा? आं हले लाङालै, बायो। नोंसोर लांनो मोना। मा लाबोआ बेलाय? हांग्रोमोन्दिखौ लाबोब्रा। मा नों सोमस्रिखौ लाबोगोन नामा? जागोन दे, जागोन दे, हिनजावफोरखौ लाबोफाबानो जाबाय। औ, जोंनोबा हिनजाव लाबोआ, जोंनावबा हिनजाव गैया, नोंसोर मानो लाबोनांगौ जाखोब्रा? लाबोनालै। मादो खालामनोब्रा थफिराम, हाबा जाबा हिनजावफोरखौबो लाफानांगौ जायो सम सम। माखौथ' बुङो खान्थाल आथा? खान्थाल आथाया जि गुफुर जियाव सिथाबनाय बायदि, सिथाबना थानाय बायदि हिनजावफोराबो बिदिनो सिथाबना थायो जोंनि जिउआव, बेनिखायनो लाफानांगौ जायो। सिगि नाङालै। नाटकलै नोंसोरनि, बादो। आयु बाला, बिसोरसो माथो। दा आंनि दख'ना खावना लाबोनायखौ मिन्थिब्ला जारलासो जागोन माथो। बाप्पा ओइ दाउस्रि देलाय बबेनिफ्रायलै? माथो दख'ना गोदान गोदान थारलै। मालै दाउस्रि देलाय, दख'ना गोदान बायना लाबोबाय नामा? हा, फिल्माव गाननो? हे, बेहाय दानाबा मा होनबावनांगौ जाखो? दख'नाखौथ' आं खावनासो लाबोदों। दा बायनानै लाबोदों होननांगौ ना खावनानै लाबोदों बुंनांगौ जाखो? हाय दाउस्रि देलाय, गाबोन पिकनिकआव थांगोन ना थाङा? मा पिकनिकमोनलाय? नै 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 नै, दिमाखौ बेफोर न'आव फिसिनो गारबोथ'बाय खोमालै, पिकनिकखौनो मिथिलालाय दा नै। गोदान बैसोरनि पिकनिक। दे दे दे, थांनोबा ओंखार गाबोन फुङाव। फैसाफोरा दाहाय गुगोल पे खालामनानै हर आंनो, मिथिबाय? दसे उनाव हाथायाव थांनानै, बाजाराव थांनानै मैगं थाइगं लायनांगौ। आंनाव बारा फैसायानो गैया, थेवबो जेसेबां दङ होनोसै आरो। फैबाय आं अब्लालाय। आदसा दे, बिदिब्ला फैसा खांथिनायनि जिम्मेदारिखौ सन्थ'लानो होनोसै। आं रोङालै, बिदियाव गैयालै आं। देलाय बमब्रमाया थांफागोन। हैद, नांथ'वा दे, आंहा एसे खामानि दङ। आं थांफागोन ब्रा, आं थांफागोन सन्थ'लाजों। बिदि होननानै नोंसोर सानैया फैसाखौ जाखुमायाबानो जाबाय आरो गलमाल खालामाबानो जाबाय आरो। मा मोखाङावनो बिदि बुंलाबायोब्रा? जों थांखांनायनि उनाव बुंनो हायामोन आरो नोङो। मा खावमारगोन नामा नोंसोर फैसाखौ? खावालै, खावि मानसिखौनो फैसा खावगोन होननानै बुंलाबायोलै। बेबो आंनि सिगाङाव, एसेबां सयथ'बादि मानसिनि सिगाङाव। हामालै अमा राजा। गाव सिखाव नालाय मालायखौबो सिखाव सानो। मा आं सिखाव नामा? नों नुफेरदों मालाबा आंखौ सिखाव खावनाय? दा जाबाय जाबाय, गावबागाव गावबागाव थांदो। थौ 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 थौ, न'आव थुदो बयबो। ला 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 लु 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 ला ला ला। माथो जाखो? आচ্ছা बारु, थाइबानि लारु फंसे खोथामोनलै। गाबोन नों उदै सानो हागोन नामा? खर' सानो हागोन नामा नों गाबोन? मानोलाय खर' सानांगौ, उदै सानांगौ जाखो आंलाय गाबोनलाय? माने गाबोन पिकनिक जानो थांनो नागिरदोंमोन आं, नोंखौ लांफानो गोसो गैयामोन। थांबानो जाबाय आरोलाय, जोंहाबो बेलेग पार्टि दं। होद, सोरबा रं नाम्बारफोरनि पार्टिसो नामाब्रा? होद, हगार हरजानाय नङालै। मोना, जोंजों थांफानांगौ नोङो। थाङा माथो आं। होद, मा अख्रालै? लांफानो बानाया दालाय मानो बिदि बुंफिन? खर' सानो, उदै सानो खोन्थालायो आंखौ। गलथिसे मिस्टेक ब्रा, गलथिसे मिस्टेक। ओइ नों, लांफानो बानायानो उदै सानो खोन्थालायो आंखौ, खर' सानो। थांफे माथो आं, जोंहा बेलेग पार्टि थांगोन। बोरोलै, माथो दाबो मोनफैला ट्रेक्टराबो मानसिफोराबो? सोमस्रिया फैगासिनो दङनो दाउस्रि देलायजों। हैद, सोमसि फैयोबाथ' मोजांनि बाथ्रा। हांग्रोमोनदिया फैयाबानो जाबायलै, गसाइ, फैयाबानो जाबाय, बे न'आवनो थाबाय थाथों। ओइ अमा राजा, हांग्रोमोन्दियालाय? ओइ, न'आव दङ बियो, उदै सानाय खिनाय जादोंनो। है, नंगौना नङालै? बोरो गारियालाय? ए, सारियालियाव दङनो, फैगासिनो। मा एसे गोबाव खालाम मारखोथाय बिसोरो? हनै फैबाय माथो। आइला आइला आइला, मा साइसनि ट्रेक्टरलै बे! गाखोफैदोल' नोंसोरो। बोरो थफिरामालाय? माबालै, अपजिट पार्टिया थांग्रोबायनो माथो, नंगौना नङाब्रा अपजिट पार्टिया? सोरथो जालायखोब्रा अपजिट पार्टियालाय? दुमफावलै, दुमफावमोना थांबायनो माथो। जोंजों पिकनिक जानो फैयासै होनबा दुमफावा? माथो थांनाय बोसोरफ्राव बिराद ओंखाम ओंख्रि संहोदोंनो नोंसोर दुमफावखौ, फटक सटक लानो मोनाखैनो, बेरायनो मोनाखैनो, बेनिखायनो पार्टि मोनसे खुलिबाय बियो, बेनिखायनो मालाय पार्टिफोरखौ लानानै थांबाय बियो। दे दे, जाबाय दे, थौदो। मारै मोजां मोनदोंना पिकनिक जानो थांनो? मोजां मोननो थाखाय पिकनिक जानो थाङाथ', दसे सम रंजानो, दसे सम दुखु दाहाफोरखौ बावनो, गोदान बोसोरनि रंजानोसो थांदों दा। बेयाव मोजां मोननो थाङाखैना जोङो। दे बुंखादो, सोर सोर मा जायो? नारजि दां रोंलालै थफिरामखौ नायलाय, सिगांथिं जिरायना लानानै हिनजावसाफोरखौ एदावलागासिनो। थोद, बेखौ एदावनाय बुङा, रायलायनायसो बुङो। आया अमा राजा, नों बे मेथाइ दोंसेखौ खोनामाराखैना? रायज्लायदौ रायज्लायदौ जंखायदौ जंखायदौ नोंनो फोरोंबाय आ आ आ ओ ओ आ आ ओ ओ खौ। थिग बिदिनो रायज्लायदाव रायज्लायदाव सिख्लाफोरखौ, हिनजावसाफोरखौ फथायबालाय। ओइ अमा राजा, नों मानो बयखौबो गाव बायदि सानोब्रा? लासिं सिं सैमा बांग्राफोरबायदि नायलागासिनोसै जोंखौ सिगांथिं जिरायना लानो। नै बे दाउस्रि देलाया अपजिट पार्टियावसो थानांगौमोन। जोंनि पार्टियाव थानानै दा आंखौ मोज्लाय अरनाय बायदि, हा मोस्रोम अरनाय बायदि, सिखो अरनाय बायदि खेब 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 अरबाय थासिगोन ना। होमबालाय ट्रेक्टरनिफ्राय ओंखारदो आरो थांदो आरोहाय। ओइ, जेरावबो दावरावल'लै नोंसोरो। साला एक्ट्रेस जानो नागिरनायखै बिराद दुगिथारो नोङो ना, हा ना नङा होनलाय? दाउस्रि देलाय मानसिखौबो टमि बायदि नुथारोलै बे दाउस्रि देलायखौ। मा, आं टमि बायदि सालाय गोलाव देखायो ना? ओहो, नुफेराखै। आं टमि बायदि लानजाय सोमावो नामा? ओहो, नुफेराखै। मा, आं टमि बायदि मानसि नुबानो बाज्ल' बाज्ल' सोङो नामा? ओहो, सोंफेराखै। अब्लालाय मानोथो आंखौ टमि बायदि नुयो होननानै बुंदों? टमिखौ खानानै दोनबोदों आं न'आव, थां, थांनानै नायहैथां। आय, आं टमि एक्ट्रेसखौसो बुंदोंमोन ना। दा जाबाय जाबाय, ओइ बमब्र' थौ माबार। सिगांथिं जिरायना लानानै जाद जाद होनबाय थागोन बे थफिरामा। आयला आयला आयला, हांग्रि मन्दि आरो दुमफाव नोंसोरसो। माहाय अमा राजा, आंखौ बेयाव नुनानै नोंनि मेगन थाइनैया थुलु गनानै हान्थुआव थांबाय नामा? आं बुंखादोंमोन ना अपजिट पार्टिबो दङ होननानै। नुबाय दा दुमफावमोनखौ। मा अपजिट पार्टि बेलाय हा? हैद साला, नेगेटिभावल' लांबाय थायो नामा नोंसोरो? हा नोंसोरो बेलेग पार्टिजों बेलेग पार्टि, बेनिखायनो अपजिट पार्टि होननानै बुंदों आरोलाय। ए, बारा नङा, गावबागाव जायगायाव गावबागाव था, जोंनि जायगाथिं दा फै। बा, सेंग्राफ्रा माथो गोदान गोदान ओंखारदोंलै। सोरलै बे गस्ला गोजा गाननाया? ओइ, नोंसोरो नोंसोरनि जायगायाव था, जोङो जोंनि जायगायाव थागोन। बास्लायफैनो मोननाय नङा, जोंबो थाङा, नोंसोरबो जोंनियाव फैनाङा। मा दादागिरि नामा? मा दादागिरिनि खोथा जाखो बेलाय? नोंसोरा नोंसोरनि जायगायाव था, जोंहा जोंनि जायगायाव थागोन। आरो बिदि बारस'लाबायबाय थायोब्ला नांलायनाय जायो, बुलायलायनाय जायो। बेनिखायनो नोंसोर नोंसोरनि जायगायाव था। दे दे, गावबागाव गावबागाव थागोन दे। दे, नोंसोरबो नोंसोरनि पार्टियाव संबो, जोंहाबो जोंनि पार्टियाव संबाय थानोसै। दे, जाबाय, दे दे। दे लोगोफोर, जोंहाबो संनोसै। स' लोगोफोर, उननि पार्टखौ नेक्स्ट खोन्दोआव नुसिगोन, नेनानै थादो। बाय बाय। भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना होनो दाबाव। Thank you, happy new year.